বিৰোধী দলক আমি অৰুণোদয় নিদিম। কংগ্ৰেছৰ মানুহে ইয়াত অৰুণোদয় পোৱাৰ প্ৰশ্ন নাই। BPFৰ মানুহকো আমি অৰুণোদয় নিদিম, ইয়াত আমি নিদিম। BPFৰ ইয়াত সূৰ্য কুমাৰ বসুমতাৰী থিয় দিছে। BPF নিজেকে হাগ্ৰামা মহিলাৰী এইটো কথা জানে BPF নিজেকে, কিন্তু নিজৰ দলৰ মানুহক ধৰি ৰাখিবৰ কাৰণে তেখেতসকলে কেণ্ডিডেট দিছে। আমাৰ পলিং বৰ্ড লেভেলত অৰুণোদয় সিলেকশ্যনৰ কাৰণে কমিটি হ'ব, তাত BPFৰ মেম্বাৰ নাথাকে, তাত কংগ্ৰেছৰ মেম্বাৰ নাথাকিব। মেম্বাৰ কাৰ থাকিব? UPPLৰ মেম্বাৰ থাকিব, BJPৰ মেম্বাৰ থাকিব। আৰু এই কমিটিয়ে বাছনি কৰি দিয়া এই লিষ্টটোকে আমাৰ নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্মই ৰিকমেণ্ড কৰিলে মই এপ্ৰুভ কৰি দিম, তেতিয়াহে কিন্তু অৰুণোদয় পাব পাৰিব আপোনালোকে। সেইকাৰণে অৰুণোদয় যদি লাগে নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্মক ভোট দিব লাগিব। गिबि गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खुलुमग्रोनाय जाबाय। नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबाय ना होमबा? लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों मा बिबुंथि फोरमायखो जोंनि सिगाङाव ना होमबा? दा बे बिबुंथिनि एगेन्स्टआव जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि सानसुमै सान्थौगिरिफोर दङ, जेसेबांखिनि लेखा गोरों सुबुंफोर दङ, बैफोर सुबुंफोरखौ बे बिबुंथिनि एगेन्स्टआव मोजां थार बिजिरनो थाखाय आं गुरैयै खावलायहरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे स्टेजाव पलिटिकेलि बिथिंनि गेजेरजों गोबां रोखोमनि दान्थे बिदिन्थि जाखायो, बियो पलिटिकेल फिल्डआव कमनखा। लोगोसे पलिटिकेल फिल्डआव बयहाबो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होनो हानायनि मोन्थाय दं, बेवहाय जों रावबो रावखौबो अबजेक्सन बा सोंखारिनो हाया। नाथाय दिनैनि बे स्टेजाव जों पलिटिकेलि जाबायदि बिबुंथिफोरखौ जोङो खोनानो मोनथावनाङा, बेफोरबायदि बिबुंथिखौ जोङो दिनैयो खोनानो मोनदों। दा दिनैनि बिथिङाव दिनैयो UPPLनि गभर्नमेन्ट, दा UPPLनि गभर्नमेन्ट थानाय समाव BPFनि बा आदार पार्टिनि मानसिफोरा बा सापर्टारफोरा कुनु मोनसे स्किम मोननायनि माबा गैया, चान्स गैया बा बायदि बायदि बाथ्रा। दा फैबाय थानाय समाव BPF पार्टिया गभर्नमेन्टखौ जुदि दायोब्ला BPF पार्टिनि सोरबा लिडारा बेफोरबायदि गुबुन पलिटिकेल पार्टिनि सापर्टारफोरा मानसिफोरा स्किम मोना बाथ्रा जुदि बुङोब्ला बेसे गनायजाथाव बेफोर बाथ्राफोरा। दा दिनैनि स्टेजाव जोङो लासिं सिं लाजिनाय मोनो। जोङो फैबाय थानाय समाव मोजां लामाखौ जों नुहुरा। माबोरै नुहुरा होननानै बुङोब्ला, दा जोंनि हारिनि गेजेरावनो जोंनि बै माखासे लिडारफ्रा गावसोरनि पलिटिकेल केरियाराव गावबा गावनि पलिटिकेल प्लेटफर्मखौ गोख्रों खालामनो थाखाय गोसो बायदि बायदिसिना रोखोमनि बाथ्राखौ जोंनि गेजेराव फोस्रावनानै जों रायजो राजानि गेजेराव जोंनि हारिनि गेजेराव पलिटिकेलि डिवाइड एन्ड रुल गेम प्लेखौ खालामनो नाजाबाय दं नामा? बे पलिटिकेल गुलाय गुजाय थासारियानो जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो बर' गामियाव दिनैयो गाज्रि गोहोम खोख्लैनायनि लामाखौ चान्स मोनगासिनो दङ। दिनै जोंनि BTCआव BTCनि पलिटिकेल थासारिनि गेजेरजों सोर बेसेबां रां जादों रां जायाखै बायदिसिना अबजेक्सन हमलायनाय, बेफोर मोनसे थार्ड क्लास लेभेलनि माने पलिटिकेल इस्यु। दिनै गुबुन हारिफोरखौ नाय, स्पेसियली आसाम स्टेटनि बाथ्राखौ बुंनि आङो, जेरावनोखि बैसोरहा जिमानखिनि पलिटिकेल गेम प्लेनि गेजेरजोंबाबो मालाय गावबा गावनि सार्थबादिखौ गावबा गावनि सिंनि जाय इउनिटि बेखौ मालाय सिङावनो दोनलायनानै पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय थायो। नुदों मालाबा नुदोंना गुबुन हारिफोरखौ पलिटिकेल बिथिंनि गेजेरजों मालाबा पार्सनेलि डिबेट खालामलायनाय मालाबाबो नुवा। जिमान जियानो जा गुबुन हारिफोरा सायावल', नाथाय सिंजों बिसोरो बे थंसेयानो। नाथाय जोंनिया मा जादों दिनैयो? बै गुबुन हारियानो जोंनि हारिनि बै सानैसो मैखोम लिडारफोरखौ इउज खालामनानै जोंनि हारिनि गेजेराव फिन बै थांनाय जारिमिन समनि माखासे थासारिफोरखौ दिनैनि समावबो लाबोहोनो नाजागासिनो दङ। दा माखासे स्किमफोरखौ लानानै सोरबा BPFनिया मोना, सोरबा कंग्रेसनिया मोना बा बबेबा आदार्स पार्टिना मोना। दिनै गुबुन हारिफोरा नाय, मोनथावनाङि न'खरबाबो मालाय होनानै आरामसे जागासिनो दङ सिरि सिरि। दिनै गुबुन हारिफ्रा मा खालामो? गभर्नमेन्टनि जायफोर स्किमफोरखौ जों रायजो राजाफ्रा मोननांगौ मालाय गासैबो समानै सिं सिं मालाय राननानै लाजोबो। नाथाय जोंनि BTCआव बै जोंनि हारिनि सानैसो पलिटिकेल लिडारफ्रा मा खालामो? ओइ आमखाया मोना, आमखालायनि न'आ मोजां धोनि, ओइ आमखालानाव साख्रि हाल्ला दङ, बिसोरनो बेफोरबायदि स्किमखौ दाहो।
नंगौना ना रायजो राजा नोंथांमोन? नाथाय गुबुन हारिफोरा मालाय सिरि सिरि लानानै जागासिनो दङ। आरो फिन बे गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरानो जोंनि बिटिसिखौ थांनाय 17 इयार्सआवबोथ' सोबख'दों आरो नैबे 4 इयार्स रानिं ना 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ इउपिपिएल पार्टिनि जाय गभर्नमेन्ट, बेवहायबो गुबुन हारिनि माखासे मालाय टेलेन्टेड पलिटिकेल लिडारफोरा सोबख'गासिनो दङ। आरो बिसोरो मा खालामो? जोंनि बिटिसिनि माखासे बाजेटनि बिदैफोरखौ सोबख' आरो जोंनि बिटिसियावनो बिसोरो सु गालांबावो। आरो बे सुआवनो जोंनि हारिनि बै माखासे लिडारफोरा सोरबा सासेया गाब्रफ्लांनाय लोगो लोगोनो नै दा दाया जालायबाय। बे सुआ सोर होनाय? बे सुखौ सोर गालांखो? ओमफ्राय मा जागोन? दायखौ सोरबा सासेनाव माने दुसिनानै नै बेवहायनो जालायबाय गावजों गाव माने मा नांलाय खमलाय दुसिलायनाय बायदिसिना सोंखारिलायनाय, ना होमबा? दा दिनैनि स्टेजावबो जेरावनोखि मोनसे समाव जों गुबुन हारिनि गाज्रि खैसारनिफ्राय जोंनि हारिखौ, जोंनि हारिनि माखासे सिस्टेमफोरखौ गोजानाव लाबोनो थाखायनो जों एसेबां संग्राम खालामबोबाय। आरो जायफोर संग्राम खालामबोनाय, जायफोर नांबोनाय हारिनि थाखाय नांबोनाय जायफोर लिडार, बैफोर लिडारफोरा दिनैनि बे स्टेजाव साफा पलिटिकेल लिडार जानानै दङ। दा बे लिडारफोरा मोनसे समाव हारिनि थाखाय नांबोनाय बै समफोरखौ पलिटिकेल फिल्डआव फैनायनि गेजेरजों फैखांनायनि उनावहाय दिनैनि समाव बिथांमोना बावगारलांबाय नामा? बेफोरबायदि कमेन्ट्सफोरखौ फैबाय थानाय जोंनि इयुन जेनेरेसननि 100%आ फल' खालामाब्लाबो 2% 1%आथ' फल' खालामगोन। दा बे 2% 1%निफ्राय सोरबा सासेया जुदि पलिटिकेल लिडार जाहैयोब्ला बै फैबाय थानाय समाव, अब्ला बियो सासे मोजां पलिटिकेल लिडार जाहैनो हागोन ना? मालाबाबो हाया। जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफोरा बेबायदि लामाजों जुदि खारबाय थायोब्ला जोंनि हारिनि गेजेराव मालाबाबो डेभेलपमेन्टआ फैनायानो नङा। नाथाय मोनसे जिरादा बांसिननिफ्राय बांसिन बारायलांबाय थागोन। बे जिरादा मा मिथिगौ ना? अहंकार। बे गोसोनि जिथु अहंकार, बे अहंकारा साग्लोबबाय थागोन बांसिननिफ्राय बांसिन। नाथाय दिनैनि स्टेजाव बिपिएफनि जेसेबांखिनि लिडार्सफोर दङ, बै लिडार्सफोरनि खुगानिफ्राय बेफोरबायदि आमखा पार्टिनिया स्किमखौ मोना, बायदिसिना मुवा बेसादखौ मोना, बेफोरबायदि मालाबाबो बुंबोनाय जोङो खोनाफेराखै आरो बुंबोआखैबो। अब्ला साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि बे स्टेजाव थारैनो जों रायजो राजानि थाखाय सोरबायदि लिडारनि दैदेननायखौ जोंनि बिटिसिआव इम्पर्टेन्ट होनांगौ, लोगोसे बै लिडारखौ जों सापर्ट खालामनानै जोङो सरकार दानायाव जों बेखौ मदद खालामनांगौ। जोंनि माखासे बिटिसिनि लोगोसे बिटिसिनि आउटआव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ, बैफोरनि माखासे सिस्टेमफोरखौ लोगोसे जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि माने प्रब्लेम इस्युफोर दङ, बैफोर प्रब्लेम इस्युफोरखौ सल्भ खालामनो थाखाय सोरबायदि लिडारखौ जों जुदि सापर्ट होयोब्ला एसेब्लाबो आगानसेब्लाबो जोङो आवगायलांनो हागोन बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों। आरो जाय लिडारनि दैदेननायाव जोङो बे लामाखौ नुहुरदों आरो जाय लिडारनि महर मोखांखौ जोङो बे लामायाव लाबोगोन बायदिखौ जों नुहुरदों, बे लिडारखौसो जों दिनैनि समाव जों सापर्ट खालामनांगौ। दिनैयो गफुर लखिमपुरनिफ्राय डाइरेक्ट क'क्राझार, सिलिगुरि बायदिसिना बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट ना बेसेबां सुबिदा, दिनै गेस्ट हाउसनि बाथ्रा, दिनै इउनिभार्सिटिनि बाथ्रा, लोगोसे दिनै लामा दालांनि गोबां डेभेलपमेन्ट, दिनैयो जब, दिनै 17 इयार्सआव जोंनि बर' फिसाफ्रा बेसेबां माने साख्रि मोनलांबाय, 3rd ग्रेड 4th ग्रेड, ना होमबा? जे जायफोर लिडारा जों रायजो राजानि सिगाङाव गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनो थाखाय बायदिसिना मिनिंलेस बाथ्राफोरखौ जोंनि खोमा सेराव खोनाहोबाय थायो, बैफोर लिडारफोरखौ एक्सुवेलि इम्पर्टेन्ट दा होसै। थांनाय समाव जा होबाय नेक्स्ट टाइमनि थाखाय इम्पर्टेन्ट दा खालामसै। बेखिनिखौ आं गुरैयै खावलायहरबाय। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।